गोजौआव लांथारनाङा नै बिनिफ्राय दे लुगैदो होनांगौलै नै आङो दायो हाबायाव सफैबाय माने हिन्जाव गोदानखौ लाबोखानायमोन नालाय ओमफ्राय मोनायाव हाबा दानगोन आरो ओमफ्राय गाबोन रिसेपसन हौवा गोदाननि नामा बिक्रम ओमफ्राय हिन्जाव गोदाननि नामा मिजिंथि ने ओमफ्राय नै आं दायो हाबलांदोंसो हाबायाव हाबजेनबाय मोसानांगौ दा हाबा दानखांबा नै दासो मन्दपखौ रेडि खालामगासिनो माबाखौ मा होनोमोनलाय जैग'आ जाथ'वाखै आरो ना रेडि खालामगासिनो थौ बेयाव थौ नैबे डाइनिं बे जाहैबाय डाइनिं र' ओमफ्राय दिनैनि हाथासुनिनि हाबा हरनि हाबा मा होनो हाथासुनिनि जाहोनाय संनाय खावनाय हाबानि लाब्रा दे हाबानि लाब्रा गोथाव संथारदों नै बे गोदान थोआखै दे रलै मा रायलायबायो खिथा र' लाब्रा बियो दा हाबा दानखांनानै जाहोनाय आरो ना औ दे बे दालि एक नाम्बार बे हिन्जाव गोदाननि डाटा गथाफोर जागोन दै बिराद गोथाव दै बे दालिया आरो नै बे जोसा लगायदेरनाय बियो ओंखाम मोनखाबाय औ ओंखाम मोनखाबाय दा जानल' लांसै जोङो दे हिन्जाव गोदानखौ आखाइ हमनो फैग्राया खेबबाय दा जाहोगोन औ जाहोगोन बिराद गोथाव दे ओरैबो लायदो फै दोननांगौ फैनायफ्राव हाबा दाननो नायग्राफोर नोंबो रायलायबायब्रा आयौ जि मोजां दं फाग्लिखौ गावदांदांनो मोसागोन ना दा औ दा मोसागोन दा मोसानांगौ आब' हिन्जाव गोदान आंनि बिजावजालि जागोन बेनो देलायखांबाय दा ओमफ्राय दायो हिन्जाव गोदाननि गामिनिया फैगासिनो आरो आखाइ हमना होनो दा बेखौनो नेदों आरो बे सफैबानो मन्दपआव जिरायसिगोन दायो हिन्जाव गोदान लागोआ आखाइ हमनो फैगौ ओमफ्राय जों दायो बेखौनो बरायनायाव थांनोसै लामायाव फैदो बिदिब्ला दासो मोजां नुबाय दा दाबो सफैया आलासियानो बारा रायलायनाङा मा नेदों हा नोंसोरो हिन्जाव गोदान गामिनि आखाइ हमनानै होग्रा फैनो नागिरदों आलासि ओमफ्राय जोङो दायो बेखौनो नेगासिनो ओमफ्राय बरायगोन आरो जोङो दायो मोसानानै ओमफ्राय दा सफैथ'वाखै आरो हिन्जाव लागोनि आलासिफ्रा सफैजेनबाय नै लोगोफोर नायलांदो गायत्री छंदसा मातु ब्रह्मजनी नमो जोंमा ब्रह्मनि आखि लानानै आदै आखाइ खबजोबनांलाब्रा दे आइदै दे बे आखाइ हमनानै नोंखौ दा आं दिनै बे बालाफारा गामिनि
아가라 브라ह्मण이 사후와 아기비느 와 비크롬느 앙드느 नोंखौ अराय सम संसार जानो थाखाय गोसो गोथारै आं गथायनानै होनाय जानोसै आदै गोसो गोथारैनो आजावनानै लानाय जाबाय आं होननानै बे गथायगिरिखौ खुलुमदों बे नोंखौ खुलुमदों हौवा गोदान जाबाय सि बैराथि ना मा होनोमोनलाय बिदिखौ बैराथि जि मोजांखानाय बैराथिया सासेया नै आंनि फिसाजोसो जायो बैराथि सासेया दानिया सिन्दुर थुसिगोन सिन्दुर थुनायखौ नायदो लोगोफोर आसामासि ओरै लानानै ओरै खेबखांनानै नैबे आसिमाजों ओरै नारना हरदो औ र' दे सिखारलाय 시간이 시가자 시간이 시가 नै बिनिफ्राय ओरै नारना ओरै गोजौआव लांथारनाङा नै बिनिफ्राय ओरै नारना 내 노래 하는 거네 दाना मा जाखो आबौ बे नोंनि जिउनि आंगो अखाफोर महरै बे थानाय जाबाय नों सुर्य नारायण मिथिबाय बोसोन होग्रा नै ओरै माव होग्रा बे अखाफोराबो आं नङाबा बेहा जोंनाय गैया 아사나 말라서그 दानिया मंगलसूत्र शत्रु जाबाय 들어마고냐 मिथिबा बे मंगलसूत्रखौ गानहोदो 젠드리 जिन्द्रिलै मंगलसूत्र 한글 날리비요 थुनायखौ नायनो मंगला हाबबाथाय शत्रुफ्रा फैनो हालाब्रा मिथिबाय मंगलनाव मा दं मा गैया दं कृष्ण मा दं चक्र दङ 내 노래 दामबानो जासैहाय 들려봐 나를 와이드 잘해 दाना गारिया बे माराखौ लानानै हान्थु फरायनानै अरखौ खुलुमहरग्रोदो दे हान्थु फराय हान्थुफोरखौनो थम होलायथारनांगौलै हायाव दे हरदो 푸름된 거 खुलुमदां 푸름 뭐 푸름나게 인자고 माबादो खुलुमहरदो बेनिफ्राय अरखौ सानैबो ज' खुलुमदो दाना अरखौ खुलुमहरदो अरखौ खुलुमदो आयो नै लाइटआ गोजा जा ओमफ्राय बिथोरावहाय हाबा दाननाय सोलिगासिनो ओमफ्राय जोङो जि ओंखाम उखैबाय आथिङाबो रुमायजोब्बाय ओमफ्राय लामाथिं दसे ओंखारफैदों आरो ओमफ्राय नै लाव गिगिखा आयौ आं बबाव थालां खिन्थु रियेलाव बिराद गोजौ फाग्लिया आं गोजौनानै थालाङो आंनि इसिबां गोजौ ओमफ्राय दा जोङो हाबा दानखांनानै मोसानोसै लोगोफोर नायबायानो जाबाय ओमफ्राय नै लाइटआ गोजा जाबाथाय बुहुत बायदि नुयोसै 셔봐봐 가시하고 구둥발 Master who was in me, how am I in
हाबा मानो लाखो बियार होग्रा जाबाय बियार लोङै लोङै let's go गोरानबो लोंग्रा जाबाय अ सना नोंखौ Joking guys, joking. बियार लोङै लोङै बियार लोंग्रा जाबाय बियार